Hello everyone, खुलुमबाय बयखौबो गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरग्रोनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअनि सायाव रिएक्सन खालामनो नागिरबावदों। बे जाहैबाय मोनसे मिउजिक भिडिअ आरो बे भिडिअ जाहैबाय जिउनि आन्दायनायाव ओमफ्राय बे भिडिअनि माने जेनेबा बे भिडिअआ जे दा ट्रेपिं बड' मुभियाव दं। गोदान मुभिखौ नायो ओमफ्राय आं ट्रेलारखौबो दहायसो नुदों। ओमफ्राय बे मिउजिक भिडिअखौ आङो रिएक्सन खालामनो नागिरदों। अब्ला नायनोसै भिडिअखौ। जे दा ट्रेपिं मुभिया जौगाखां फिल्म प्रडाक्शन क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड प्रेजेन्टस प्रडाक्शन क'अपारेटिभ। नेरसोन एक्टरा नेरसोन जाहैबाय। ओमफ्राय एक्ट्रेसा सोर? जुहि नट फुजि दे सरि जुहि। आंनि बिखानि एक्ट्रेसा नेरसोनलाय जुहि नार्जारि। वाव लिरिक्स हाग्राबारि जायगाया जेसेखि गोजान जाया मानो नोंजों आङो दावबायलांगोन जोबथि लामा जेराव बेनि बेयो जोंनि संसार जागोन जेसेखि गोजान जाया मानो नोंजों आङो दावबायलांगोन जिउनि आन्दायनाय लामायाव नोंखौ आङो लोगो मोनबाय लोगो मोनना नोंखौ आंनि आन्दायनाय बे आनज्रायलांबाय जोबथि लामा जेराव बेनि बेयो जोंनि संसार जागोन जेसेखि गोजान जाया मानो नोंजों आंबो दावबायलांगोन जिउनि आन्दायनाय लामायाव नोंखौ आङो लोगो मोनबाय। Adi goजोन खुसि बोथोर बे सुदेम बार बादि नोंनि अननायनि लैथोआव सना आं दिगबोबाय Amazing sunset flower, नोंनि फारसे बोहैबाय नोंनि अननाय मोननांगौ नोंनि फारसे बोहैबाय गोदोरावाव आं नुहैबाय नोंनि अननायाव आं सिरि मोनबाय अननाया आंनि जिउ मोनबाय सिमाङा नोंनि बिथा लाबाय सोलायो जोंगानानै सायाव आंनि अननाय कुवालिटिया बोरैबा ना? जेसेखि फैया मानो नोंनि अननाय जोंनि मोजां मोननाय जेरै दरासे दाउ अख्रां सायाव उदांस्रि जोंनि अनलायनाया गैया रावनिबो आखायाव बबे जायगानि हाजो थरसन जोबथि लामा जेराव बेनि बेयो जोंनि संसार जागोन जेसेखि गोजान जाया मानो नोंजों आङो दावबायलांगोन जोबथि लामा जेराव बेनि बेयो जोंनि संसार जागोन जुहिखौ समायना नुयो जितुल नुयो। नोंजों आंजों दावबायलांगोन जिउनि आन्दायनाय लामायाव मा गारि हेलमेट नामा? मोनबाय लोगो मोनना नोंखौ आंनि आन्दायनाय बे आनज्रायलांबाय जोबथि लामा जेराव बेनि बेयो जोंनि संसार जागोन जेसेखि गोजान जाया मानो नोंजों आंबो दावबायलांगोन आदि गोजोन खुसि बोथोर बे सुदेम बार बादि नोंनि अननायनि लैथोआव सना आं दिगबोबाय जिउनि आन्दायनाय लामायाव
मुभि जे जोब्बाय स' जोंनिया भिडिअ जोब्बाय भिडिअआव दङ नेरसोन आरो जुहि नेरसोनखौ जों आगोलनि गोबां भिडिअ नुबाय आरो बिथांनि लास्ट फिल्मा जाहैबाय आइ लाभ इउ सपन कुमार ब्रह्मनि आइ लाभ इउ फिल्माव बिथाङा फाव खालामदोंमोन बेनि उनाव जुहिखौ जोङो गिबियाव मोन्दोंमोन आंनि बिखायाव बिथाङा डेब्युट खालामदोंमोन बिनि उनाव बिथांखौ जों नुनो मोनबावदों मिस्टार दुर्गा बर'आव लिंसारजों लोगोसे बेनिफ्राय सानैनियाबो जादों मोजां एक्टिंआ मिउजिक सल' खनगिरि मेथाइ सिंगारनियाबो मोजां जादों ओमफ्राय बेयाव कुवालिटिखौ बारा हेभि जायासै माने एसे खम बाजेटनि जानांगौ माबाया इयो केमेरा बेलेग भिडिअफोराव जेरै हाइ कुवालिटि एसे आलादा नंखायो आरो ओमफ्राय बेयाव एसे ब्लारबो जायाखै ओमफ्राय माने जिंनिया ब्लार जायाखै ओमफ्राय बिदिनो एसे बोरैबा मोजाङानो जादों थेवब्लाबो बोरैबा जेनेबा सिनाय मोन्दों आरो जेनेबा फारागखौ हमना दों आगोल जेनेबा बेलेग भिडिअफोराव जेनेबा मोजां भिडिअ हाइ कुवालिटिनि भिडिअ नायनानै बेखौ एसे आलादा नुदों आरो बेनिखायनो बेयाव हमना दों जायखिजाया भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दों एक्टर आरो एक्ट्रिसआ मोजां एक्टिं खालामदों एक्टराबो गोजौ गेदेर खामानिसै मोजां नुयो बिथांखौबो जायखिजाया मोजां नुदों ओमफ्राय सिंगारनि रावखौ मोजां खोनादों आरो एक्टरनि सोलेरजों आरो बिनि माथोजों माने सिंगारनि माथोजों मिलायनाय मोन्दों आरो इयाव जायखिजाया जे दा ट्रेपिं नोंथांमोना ट्रेलारखौ नुवाखैबाथाय नायहैनो हागोन आं नायबाय ओमफ्राय रिएक्सन खालामासै जायखिजाया मोजां जादों अब्ला दिनैनि बे भिडिअआ बेखिनियावनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि